लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। दा गोबां मानसिफ्रानो आंनाव सोंहरगासिनो मोनसे फेसबुकनि स्टाराव जों बेसेबां फैसा मोनगोन एबा बेसेबां खामायगोन होननानै। दा आं बेखौनो नोंसोरखौ क्लियार मोनथिहोनो होननानै बे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। दा नोंथाङाबो फेसबुकनि स्टारजों आर्निं खालामनो सानदोंब्ला नोंथाङाबो बेखौ मोनथिना लानाया गोनांथार। दा आं नोंसोरनि गेजेराव स्टारजों आं बेसेबां आर्निं खालामखो नोंथांमोननो देखायनोसै। नैबेनो जाबाय आंनि फेसबुक पेज। दा जों बेखौ नायनो थाखाय प्रफाइलाव खनसे थुनानै होनांगोन। बेनि उनाव प्रफेसनेल डेशबर्डआव जोङो खनसे थुनानै होनांगोन। प्रफेसनेल डेशबर्डआव थुनाय लोगो लोगोनो नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन। नोंथांमोना ओरै बेखौ साइडजों बोख्लायनानै साइडजों बोलांनानै नोंथांमोना नैबे मनिटाइजेसन अपसनाव खनसे थुनानै होनांगोन। बेनि उनाव नोंथाङा मा टुल्स मोनखो बेयो गासिबो सजाजोबगोन। नोंथाङा स्टारनि आर्निंखौ नायनोब्ला स्टाराव खनसे थुनानै होनांगोन। नैबेनो जाहैबाय लोगोफोरा आंनि स्टारनि आर्निं। आं दासिमाव टटेल 100टा स्टारल' मोननो हादों लोगो। दा लोगोफोर बेयाव नायदो नै लास्ट 28 डे बेखौ नोंथाङा 90 डेआव होनानै नायदो। 90 डेआव होनाय लोगो लोगो नोंथाङा दासिमाव बेसेबां स्टार मोनखो बियो गासिबो सजाजोबगोन लोगोफोर। नै बेयाव दङ स्टार्ट, ओरै फारसेथिं दङ आर्निं लोगोफोर। 100टा स्टारजोंसो जोंहा $1 जायो नै लोगोफोर। आं दा स्टाराव आङो टटेल 100टा स्टार मोननो हादों। दा आंनि आर्निंआ $1 जानानै दङ। होनबा जोङो मोनसे स्टाराव बेसेबां मोनगोन लोगोफोर। दा जोङो बेखौ नायनो थाखाय क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनांगोन। दा नै आंना लास्ट 90 डेनि गेजेराव आङो स्टार 100टा मोननो हादों। दा आंनि आर्निंआ जानानै दङ $1। दा आङो बेखौ आंनि क्रोम ब्राउजाराव थांनानै $टु सार्च खालामनानै नायनोसै। $टु आङो दा गुगोलाव बेबायदि सार्च खालामनोसै। सार्च खालामनाय लोगो लोगोनो डाइरेक्ट स्क्रिनाव फैखाबाय। दा जोंना $1आव इण्डियान रुपिसाव जानानै दङ 85 रुपिस 12 फैसा लोगोफोर। 80 थाखा थाइबा 12 फैसा। इउएसएनि $1आ जोंनि इण्डियान रुपिसाव 85.12 फैसा जानानै दङ। अब्ला जोङो मोनसे स्टाराव जुदि $0.01 मोनोब्ला अब्ला जोंना जाहैगोन 85 फैसाल' लोगोफोर। माने थाइसेबो मोनजोबा जोङो मोनसे स्टाराव थाइसेबो मोनजोबा। नै दा 0.85 फैसाल' मोनो जोङो मोनसे स्टाराव। अब्ला जोङो 100टा स्टारजोंसो जोङो $1 खामायनो हायो लोगोफोर। होनबा मोनबा स्टारजों नोंथाङा बेसेबां मोनगोन? जुदि नोंथाङा मोनबा स्टार रिसिभ खालामबाय अब्ला नोंथांनाव फैगोन 4.26 फैसा लोगोफोर। 4.26 फैसा माने जोङो 4.5ल' खामायनो हागोन मोनबा स्टारजों। दा नोंथांमोना गोबां मानसिफ्रा कनफिउस जाबाय थादोंमोन बेसेबां मोनगोन मागोन होननानै सोंहरबाय थादोंमोन। दा आं नोंथांमोननि गेजेराव क्लियारलि बेनिखायनो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। जोङो 100टा स्टार रिसिभ खालामनो हाबासो जोङो $1 मोनगोन लोगोफोर। नै बेयाव होनाय दंखायो। आङो दा टटेल 100टा स्टार रिसिभ खालामबाय। दा आंनि आर्निंआ जानानै दङ $1 लोगोफोर। बेनिखायनो जोङो स्टारखौ मोनसे मोननैल' हरनानै लाब गैया। गावजों गाव हरनो नालाय हरनो डाइरेक्ट 50टा 60टा गाहाम हरोब्लासो जोंना एसे एनै प्रफिट जायो लोगोफोर। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। नोंथांमोना गोबां मानसियानो कनफिउस जाबाय थादोंमोन। दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना क्लियारलि बुजिबाय होननानै आं सानो। दा नोंथांमोना दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव क्लिक खालामनानै होदो। आं जाहाथे नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो गोदान भिडिअ लाबाय थानो हायो। बाय बाय लोगोफोर। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय।